गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ खनसे बरायहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ दासान्दि आं बैसोनि अननायाव मोजाङैनो दङ सोर लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैबाय आंनि गोदान भिडिअआ मा जाहैगोन बिदिबा नायबाय थादो आरोना चलो नै गाइस बे गारिखौ मानो लाबोदों आं खोन्थाना होनोसै आरोना माने जोंहाथ' लिसु दंफां दङ नालाय माने आं दा लिसु दंफांखौ देखायगोन आरोना उनाव बे गारिखौ मानो लाबोदों मिथिबाय बे गारिजों माने लिसु फिथाइ लांगोन आरोना माने जोंहानिया लिसुआ दंफां गिदिरथार नालाय ओमफ्राय बिसोर माने लिसुखौ बायबाय आरोना ओमफ्राय बे गारियाव लानानै थांसिगोन दाहाय ओमफ्राय बे गारिया दंफैयो आरोना लोगोफोर बेनो आरोना लिसु दंफाङा जोंहानिया गिदिरथारानो फिथाइखौनो बिदि गोजाननिफ्राय माने ख्रा ख्रा नुखायो आरोना लिसु दंफाङा ना बेखिनि गिदिर आरोना ओमफ्राय दा इ सिङाव माने नुवा आरोना फिथाइखौ ओमफ्राय माने गोजौआवसो दंजोबो नालाय ओमफ्राय दा इयाव हानगासिनो आरोना खासे दोङो दंफां सायाव ओमफ्राय नै गाहायनो गोथाङैनो दोङो ओमफ्राय गोजौनियासो मोनदो आरोना इ साइडथिं नुवा आरो बांसिन मोनसे साइडथिंसो दङ सो हानफैदो आरोना ओमफ्राय नै लिसु फिथाइया सोरबा जानो लुगैदोंबा जाफैनो हागौमोन ना लोगोफोर फानबायसो बेखिनिखौ हानखांबाय आरोना ओमफ्राय बिसोरो हानबावगोन आरोना हानायखिनिखौ हानजोबगोन नै माबायसा हानदों इसोर माने लिसुआ सिगांथिं इदि आरोना बिदि ओरै जाजोबना दङ आरोना सिगांथिं एखेबारे अननो ओंखारलायो आरोना लिसुखौनो ओमफ्राय माने इसोर लांजोबनो हानाय नङा दिनै गाहायनिया मोनाखै नालाय ओमफ्राय गोजौनियाल'सो मोनदों नालाय मोजाङै बेखिनिखौल' लांगोन आरोना नै सानैल' फैखादो इसोरो सासेया गाखोबा सासेया गाहायाव थाखायो नालाय हानगासिनो आरोना ओमफ्राय जोंहानिया फांसेल' नङा आरोना इ फांसे ओमफ्राय नै इथिं फांसे दोङो जोंनिया गोथां गोजा आरोना नै फांसेनिया मोजाङै मोनथाराखै ओमफ्राय आरो फांनै दंबावो गासै फांब्रै आरोना दा आङो फांनै थाबावनायथिं फैबाय आरोना फांब्रैथ' होनना खोन्थाखाबायानो आङो लोगोफोर नोंसोरनो ओमफ्राय नैबे एक्सट्रा फांसे ओमफ्राय बेबो थाइदों आरोना नै बेबो मोनथ'वाखै ओमफ्राय नै इनिया इदि आरोना जानो लुगैना लोगोफोर लिसुखौ नुबा नै बिदि जाजोबना दङ आरोना नै आरो एक्सट्राबाव आरोना दय देखायनायनि जानो लुगैखायो आरोना लिसुफोरखौ नुबा जानो लुगैदोंबा फैबानो जाबाय दे लोगोफोर आरोना गावफ्रामलायबाय माने गोजौनिफ्राय गोलैनानै लुगैगोन नामा लोगोफोर नै आं दा जाना देखायनोसै दै थाइथाम लादों आं मार गोदैखा आरोना जाबाय आरोना गोदैथार एखेबारे मार गोथाव मोनखादों ओमफ्राय बेखिनिया हानखांबाय आरोना ओमफ्राय हाननायखौ बेसे हानदो देखायनोसै आरोना ओमफ्राय नै इयाव मोनासै आरोना ओमफ्राय हायाव खोरिजोब्बाय आरोना ओरैनो बिराद नस्थ' जासिगोन बेनिफ्राय नैथिंबो माबागासिनो खागासिनो ओमफ्राय नै लिसु आरोना खासे गोजौआव दङ आरोना नुहुरनाय नङा बेखौनो बेनिफ्राय नै इयाव मनासे आरोना बेयावबो दङ मनासे
ओमफ्राय नैथिंबो आरो दङ आरोना ओमफ्राय बिसोरो माने एसे मोननो दंबावो नालाय ओमफ्राय बेखौ मोनहोबावनासो लांफैसिगोन आरोना बेखिनिखौल' लांसिगोन आरोना बन्द' खालामसिगोन आरोना इसोर हानायखौ माने उनाव लांफैसिगोननो बेखिनिखौनो हानबाय आरोना लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ लिसुखौ लानानै खालामनाय जाबाय आरोना जुदि होनाय देखायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबायना स' लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ फुल वाच नायनानै खालामदो आरोना नोंसोरनि अननायजोंनो जाहाथे दावगालांनो हायो हारसिंथ' रावबो दावगालांनो हाखाया नालाय गासैनिबो सापर्ट मोनबासो दावगालांनो हायो नालाय स' लोगोफोर सापर्ट खालामदों आरोना अननानै स' लोगोफोर आंनि दिनै भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना स' बाय बाय